हाग्रामा महिलारि समा बै समाव जोंनि मोनसेबो जे बर'नि आफादफोरखौ लाफानानै बिथाङा एकर्ड खालामाखै। बिथाङा गाव हारसिं आफादगिरि जानाय जिथु बेएलटि बे बेएलटिजोंसो बिथाङा एकर्ड खालामबाय। बेएलटिखौल'सो लाफानानै बिथाङा एकर्ड खालामबाय। जोङो बे समाव बुंनो लुबैयो जे प्रमद बर'आ गादिनि लुबैसुला ना प्रमद बर'आ बर'नि थखायसुला ना दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा लुबैसुला? जों बेखौसो सोंगोन। बिथाङा जे 1 बोसोरावनो फोजोबबाय गावनि संग्रामखौ, आफादगिरि बिबानखौ मोननाय लोगो लोगोनो बिथाङा जे 1 बोसोरावनो फोजोबबाय। जोङो बेनि फारागथिखौ नायोब्ला जों दिनै बुंनो हायो प्रमद बर' बिथाङा गादिनि लुबैसुला नङा। प्रमद बर' बिथाङा जोंनि बर' रायजो राजाफोरखौ बड'लेण्डनि सिमां नुहोनानै थखायाखै। मानोना हाग्रामा महिलारि बिथाङासो बड'लेण्डनि बा जोंनि बेएलटिनि जि हाथियार लानानै संग्राम खालामनाय बेखौसो बिथाङा गादिनि सिमां नुनानै बिथाङा बे 1 बोसोरावनो दोनथ'दों। जों बेखौसो दिनैनि समाव नायहरोबा जों बेखौसो नुयो। मैया सिडली समस्तिनि जोंनि खैला मैला ओनसोलाव बिपिएफनि सानैसो सेंग्रा दैदेनगिरि बिथांमोना बिक्रम दैमारि, कास्टम बसुमतारी, प्रह्लाद ब्रह्म बिथांमोना खैला मैला ओनसोलाव थांनानै जोंनि प्रमद बर' बिथां बिटिआरनि सिएम बिथांनि सायाव माखासे नंखाय बाथ्रा बुंदों। बा बिथाङा बुंदों जे प्रमद बर' बिथाङा लायनो एबसुनि आफादगिरि जानानै बर' हारिखौ बड'लेण्डनि सिमां नुहोनानै जे मेगनाव मोदै लानानै ब्लेकमेलिं खालामनानै जे बिथाङा दिनै बिटिआरनि चिफ बा गादियाव जिरायबाय होननानै बिथाङा बुंदों। आरो बिथाङा बुङो जे बर' हारिखौ बिथाङा गोबाव सम थखायबोबाय होननानै बुंदों। आं नैबे मोनसे बाथ्राखौसो सोंनो लुबैदों। मानगोनां बिक्रम दैमारि बिथां, कास्टम बसुमतारी बिथां, लोगोसे जे हाग्रामा महिलारि बिथांखौ आं सोंनो लुबैदों। नोंथांमोननि जे बिक्रम दैमारि नोंथांमोननि जे हाग्रामा महिलारिया मोनसे समनि बिएलटिनि आफादगिरिमोन, नोंथाङा बेखौ मिन्थिगोन ना मिन्थिया? नोंथाङा बेखौ मिन्थिगोन ना मिन्थिया जे बिएलटिनि एजेन्डाया मामोन? बिएलटिनि थांखिया मामोन? बिएलटिखौ मा थांखि लानानै बिएलटिखौ जोनोम होदोंमोन? मानगोनां शिलांगा बसुमतारी आफादगिरि बै समाव 1996आव आफादगिरि बिथाङा जानानै फाउन्डार आफादगिरि बिथां रुंसारि जानायनि उनाव 1998आव रुंसारि जानायनि उनाव मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा बिएलटिखौ आफादगिरि महरै सालायदोंमोन। बिथांमोननि एजेन्डाया बड'लेण्ड सोरजिनायनिमोन। बिथांमोननि एजेन्डाया जोंनि बर' हारिखौ जौगाहोनायमोन। बर' हारिनि गेजेराव बड'लेण्ड सोरजिनायनिमोन। मानगोनां बिक्रम दैमारि, नोंथाङा मिन्थियाब्ला नोंथांनि हाग्रामा महिलारि बिथांनियाव सोंनानै ला। नोंखौ फिसिनानै दोननाय हाग्रामा महिलारि बिथांनियाव नोंथाङा सोंनानै लानो हागोन जे बिएलटिनि माने जिथु थांखि, बे थांखिया बड'लेण्ड सोरजिनायनिमोन। नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा आफादगिरि 1998आव मोननायनि उनाव बिथाङा 1999नि जुलाइ दानावनो बिएलटिनि संग्राम खालामनाय, हाथियार लानानै संग्राम खालामनाय, बे संग्रामखौ जुलाइ दानावनो बिथाङा फोजोबनायनि मोनसे फोसावदोंमोन। अब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा 1998निफ्राय 1999नि जुलाइ दानाव लासै 1 बोसोरल'सो बिथाङा आफादगिरि बिएलटिखौ दैदेनबाय। अब्ला 1 बोसोर बिथाङा आफादगिरि दैदेननायावनो जे बिथाङा मोनसे एकर्ड खालामबाय 2003 सनाव, जायखौ जोङो नैथि गोरोबथा बिटिसि एकर्ड होननानै बुङो। अब्ला नोंथांमोननि हाग्रामा महिलारिनि जि बड'लेण्ड सोरजिनायनि सिमाङा बहा खारखो? नोंथांमोना जे दिनै प्रमद बर' बिथांखौ बुंबाय थायो जे बिथांनि बड'लेण्ड सोरजिनाया ओरैनो नंखायसोमोन, बड'लेण्डनि मुङा बड'लेण्ड रायजोफोरखौ थखायनायसोमोन होननानै। अब्ला आं बेखौबो सोंनो लुबैदों, फिन सोंबावनो लुबैदों बिक्रम दैमारि नोंथां आरो हाग्रामा महिलारि बिथांखौबो सोंबावनो लुबैदों। हाग्रामा महिलारि बिथांनि बड'लेण्ड सोरजिनाया मानो 1 बोसोरावनो जोबखो? मानो बिथाङा जे हाथियारजों संग्राम खालामनाय बेयो मानो 1 बोसोरावनो जोबखो? बिथाङा नंगौना जे जोंनि बिएससिनि जे माने बिएससिखौ बिथाङा दैदेननोबा जोंनि बर' रायजोनि बिथाङा चिफ जानो गोसो जानानै बिथाङा 1 बोसोरावनो जोंनि बिएलटिनि संग्रामखौ, बड'लेण्डनि जि सिमांखौ बिथाङा फोजोबबाय नामा? जोंबो सोंथि सोंनो हायो दिनै नोंथांमोननि जे बुंनायनि फिननायाव। दिनै
प्रमद बर' बिथाङा 2009 निफ्राय 2020 सिम जोंनि बर' समाजखौ बा जोंनि एबसुखौ दैदेननानै बिथाङा बर' समाजखौ खौसेयाव लाबोनानै दिनै बड'लेण्डनि जोंहा जिहेतु सिमां बे सिमाङाव लासै जोङो सौहैनांगौब्ला जोङो मोनसे स्टेप आवगायबायनांगौ होननानै जाय समाव हाग्रामा महिलारि बिथाङाबो आंनि मोनदांथियाव बा जोंनि रायजोनि मोनदांथियाव बिथाङाबो बै समाव सानदोंमोन जे जोङो बिएलटिखौ दोनथ'नानै बा जोंनि बिएलटिनि जि संग्रामखौ दोनथ'नानै जोङो बिटिसिखौ जोङो एकर्ड खालामनि होननानै बिथाङाबो साननानै बर' रायजोनि थाखाय मोजांनि थाखाय साननानै बिथाङाबो बिटिसिखौ एकर्ड खालामदोंमोन। थिग बिदिनो दिनै जोंनि मानगोनां बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथाङाबो दिनै बर' समाजनि थाखाय साननानै जोंनि बर' ओनसोलनि थाखाय बा बिटिआरनि थाखाय साननानै बिथाङाबो जोंनि बड'लेण्डनि जा सोमावसारनाय बेखौ दोनथ'नानै बेखौ बावहायनो माने दोनथ'नानै जि बिटिआर एकर्ड थामथि गोरोबथा बेखौ बिथाङा खालामबाय। अब्ला बिथाङा 2009 निफ्राय 2020 सनसिम बेसेबां गोलाव मोनसे सम संग्राम खालामनानै एबसुआव थानानै आफादगिरि जानानै बिथाङा जे संग्राम खालामबाय बर' रायजोनि थाखाय बिथाङा जि खामानि मावबोबाय बिथाङा बेफोर गासैखौबो साननानै दिनै इउबिपिअ जोंनि एनडिबि मोनब्रै हानजाखौ लानानै बिथाङा एकर्ड खालामबाय। नाथाय जोंनि बेराफारसेथिं नायोब्ला हाग्रामा महिलारि समा बै समाव जोंनि मोनसेबो जे बर'नि आफादफोरखौ लाफानानै बिथाङा एकर्ड खालामाखै। बिथाङा गाव हारसिं आफादगिरि जानाय जितु बिएलटि बे बिएलटिजोंसो बिथाङा एकर्ड खालामबाय। बिएलटिखौल'सो लाफानानै बिथाङा एकर्ड खालामबाय। जोङो बे समाव बुंनो लुबैयो जे प्रमद बर'आ गादिनि लुबैसुला ना प्रमद बर'आ बर'नि थखायसुला ना दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा लुबैसुला जों बेखौसो सोंगोन। बिथाङा जे 1 बोसोरावनो फोजोबबाय गावनि संग्रामखौ आफादगिरि बिबानखौ मोननाय लोगो लोगोनो बिथाङा जे 1 बोसोरावनो फोजोबबाय जोङो बेनि फारागथिखौ नायोब्ला जों दिनै बुंनो हायो प्रमद बर' बिथाङा गादिनि लुबैसुला नङा। प्रमद बर' बिथाङा जोंनि बर' रायजो राजाफोरखौ बड'लेण्डनि सिमां नुहोनानै थखायाखै। मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङासो बड'लेण्डनि बा जोंनि बिएलटिनि जि हाथियार लानानै संग्राम खालामनाय बेखौसो बिथाङा गादिनि सिमां नुनानै बिथाङा बे 1 बोसोरावनो दोनथ'दों। जों बेखौसो दिनैनि समाव नायहरोबा जों बेखौसो नुयो। आङो बेखौबो बुंफानो सानो दिनै बिपिएफनि लाइमोननि जायफोर दैदेनगिरि होननानै बा समाजनि मोजां खामानि मावग्रा समाजनि मोजां सानग्रा जायफोर बिथांमोना गावखौनो बुंनानै लायो मानगोनां बिक्रम दैमारि बिथां कास्तम बसुमतारी बिथां प्रहलाद ब्रह्ममोन बायदि बिथांमोनखौ आं बेखौसो बुंनो लुबैयो नोंथांमोना बबे जायगायाव थानानै दिनै बबे जायगायाव नोंथांमोननि जितु आइडिय'लजि जितु नोंथांमोननि थांखि बे थांखिखौ बबे जायगायाव खालामो बेखौ जोंनि रायजोफ्रा मिथिनो आद्रा गैला। नोंथांमोना हाग्रामा महिलारि बिथांनि बाथौ खेराइ रिजर्टआव थानानै नोंथांमोना गासैबो बिपिएफनि जे थांखि बा बिपिएफनि एजेन्डाफोरखौ नोंथांमोना खालामो। बै हाग्रामा महिलारि बिथांनि बाथौ खेराइ रिजर्ट बे सामथाइबारि ओनसोलाव जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि सामथाइबारि ओनसोलाव बे गंसे बाथौ खेराइ रिजर्ट बे रिजर्टखौ जोंनि सामथाइबारि ओनसोलनि रायजो राजा जोंनि बर' समाजनि माखासे आफादफोर जायफोर बर' फरायसा आफाद बै जायगानि ओनसोलनि सुबुंफोरा दिनै साननैसो सिगाङाव मोनसे गाज्रि थासारिनि थाखाय मोनसे बावहाय जौ जुवानि मोनसे गुबुंले मोनाबानो सान हाबनाय लोगो लोगोनो बावहाय मोनसे जे ओनसोलनि रायजोफोरा बै सामथाइबारि ओनसोलनि रायजोफोरा थानो हायै बा मोनसे थासारिखौ नुनानै कमप्लेन होनो गोनां जादोंमोन। मानगोनां बिक्रम दैमारि नोंथांमोना बै जायगायाव थानानै दिनै बिटिसिखौ गावसोरनि बा नोंसोरनि बिपिएफनि पावाराव लाफिनो नागिरदों। नोंथांमोना बैफोरबायदि जायगायाव थानानै रायजोनि मा मोजां मोनसे खामानि मावगोन दिनै रायजोफोरा बुजिनो आद्रा गैला। नोंथांमोना दिनै सिडली समस्तिनि गोबां जायगायाव दिनै केम्पिं खालामनो थाखाय रायजो नागिरना मोनाखै। रायजोजों नोंथांमोना हेफाजाब मोनाखै। बेखायनो नोंथांमोना मोनथिनो मोननाय बादिब्ला बाजाराव नोंथांमोना थांनानै बायदिसिना नंखाय बांखाय बाथ्रा बुंगासिनो दङ। नोंथांमोना जोंनि मानगोनां बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथांनि सायाव माखासे नंखाय बाथ्रा बुंगासिनो दङ। जोंनि बिटिआर सरकारनि सायाव नोंथांमोना माखासे गाज्रि बाथ्रा बुंगासिनो दङ।
बै समाव हाग्रामा महिलारि बिथाङा जि थांखिखौ लानानै जि माने बिथांनि मोनदांथियाव जे माने बिथांनि BLT हानजाफोरजों बिथाङा रायज्लायनानै जे जोङो नैबे समनिफ्राय बा नैबे थासारिनिफ्राय जोङो बड'लेण्ड मोननांगौब्ला मोनसे जोङो स्टेप आवगायबावनांगोन होननानै बिथाङा साननानै बिथांनि मोनदांथियाव बिथाङा BTC एकर्डखौ खालामदोंमोन 1 बोसोरावनो दोनथ'नानै। थिग बेबायदियैनो दिनै जोंनि मानगोनां BTRनि CM प्रमद बर' बिथाङाबो जोंनि जि बड'लेण्ड सोरजिनायनि सिमां बे सिमाङाव लासै जों सौहैनांगौब्ला जोङो आरोबाव मोनसे स्टेप आवगायबावनांगोन होननानै बिथाङा जोंनि NGB मोनब्रैबो हानजाखौ लाफानानै जोंनि UBPOखौ लाफानानै जोंनि जायफोर आफादफोर दङ बर'नि माहारियारि जोंनि आफादफोर दङ बेफोरखौ लाफानानै बिथाङा मोनसे गोजोन गोरोबथा रायज्लायनानै मोनसे गोरोबथाखौ खालामबाय। अब्ला बिक्रम दैमारि बिथांखौ लोगोसे लोगोसे BPFनि माखासे दैदेनगिरिफोरखौ आं बेखौसो सोंनो लुबैदों। हाग्रामा महिलारि बिथाङा जि थांखिखौ लानानै जि मोनदांथिखौ लानानै गावनि BLTनि संग्रामखौ दोनथ'नानै BTC एकर्ड खालामबाय। थिग बिदिनो प्रमद बर' बिथाङाबो बे संग्रामखौ दोनथ'नानै जोंनि BTR एकर्डखौ खालामबाय। अब्ला नोंथांमोना बबे बाथ्राखौ लानानै दिनै प्रमद बर' बिथाङा फोथायखेबस' खालामबाय होननानै नोंथांमोना बबे बाथ्राखौ लानानै दिनै रायजोनि गेजेराव गुलाय गुजाय मोनसे गाज्रि थासारि मोनसे गाज्रि मेसेज होनो सानगासिनो दङ बा मेसेज होगासिनो दङ नोंथांमोनाव बेखौसो सोंनो लुबैदों। नोंथांमोननि दैदेनगिरि आफादगिरि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांखौ जे देबारगाव समस्तिनि 2020 मायथाइयाव जि BTCनि बिसायख'थियाव BTCनि इलेक्सनाव नोंथांमोननि हाग्रामा महिलारि बिथांखौ देबारगाव समस्तिनि रायजो राजा आइ आफामोना मानो भट होखो? मा थांखियाव बिथांमोना नोंथांमोननि आफादगिरिखौ देरहाहोखो? थांखिया बेनोमोन जे देबारगाव समस्तिनि थाखाय हाग्रामा महिलारिया माबा मोनसे मोजां खामानि मावगोन। एसेमब्लियाव थांनानै बिथाङा जोंनि देबारगाव समस्तिनि आइ आफा जोंनि रायजो राजाफोरनिफ्राय गांनाय उखैनाय बिथाङा सुफुंगोन होननानै बै थांखियाव बे आसायाव बे मोनसे गोसोआव मोनसे हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव फोथायनानै भट होदोंमोन। नाथाय दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै 4 बोसोर जाबाय सानसेबो बिथाङा देबारगाव समस्तिनि थाखाय गांनाय उखैनाय देबारगाव समस्तियाव दिनै मा नांगौ मा नाङा बेनि थाखाय बिथाङा दिनै एसेमब्लियाव सानसेबो फैयाखै। सानसेबो एसेमब्लियाव बिथाङा देबारगाव समस्तिनि थाखाय जानानै बाथ्रा बुंफैयाखै। अब्ला बैफोरबादि सासे दैदेनगिरिया दिनै जोंनि BTCखौ गोहोआव लाबोफिननो नागिरदों। गोहोआव दिनै बिथांमोना फैनाय लोगो लोगो बिथांमोना दिनै मा खामानि मावगोन बेखौ रायजोआ बुजिनो जेबो आद्रा गैला। बिथाङा गिबि खेब गाव पावार गोमाजानायनि उनाव बिथाङा जोंनि एसेमब्लियाव फैनानै जेरैबादि थासारि गुलाय गुजाय थासारि जेरैबादि दुंहाव थासारि लाबोदोंमोन 2020 मायथाइनि बे गिबि खेब जिहेतु एसेमब्लि जायो बै समावनो बिथाङा गावनि दैदेनगिरि बा गावनि देरहानाय जायफोर MCLAफोरखौ लाफानानै बिथाङा गुलाय गुजाय मोनसे थासारि लाबोदोंमोन।